हाय एभ्रिवान, नोंथांमोनखौ मिथिसार बड' एडिसनाव बयखौबो बरायहरबाय। जोंहा दिनै बाथौ आर'ज लानो नागिरदों बैसागु बोथोरनि। ओमफ्राय बाथौ बेराबो दुमना दोनखाबाय नै इया। ओमफ्राय ओरैजा नैबेखिजा माबा थायो, आइ लोखि थायो। ओमफ्राय ओरैजा बा राजा। ओमफ्राय नै फोथारखांबाय आरो, दै सान्थि सारजोब्बाय न'आव गासिबावबो। जोंहाल' लाया आरो, न'खरनि जागोन आरो जोंहाजों ओमफ्राय ओइ आयं लाहाजों न'खरनि लागोन आरो दिनै आर'ज बै खैजा। ओमफ्राय नै ओरैजा बायदिसिना प्रसाद हालागासिनो दं आरो बावनो। बावखांनानै ओमफ्राय आग्लायनायखौ मानसिया जागोन आरो। आफेल, आंगुर, ओमफ्राय नालेंखर, थालिर बेनोसै आरो सिम्पोल। एसे आयं लाहानि न'खौ देखायफैदां नै। नै बिस्रानावबो लागोन आरो आर'जखौ। नै बिबार माला सुगासिनो दं। ओरैनो फिसिनाय सुसिगोन ना मा जागोन ना बेनो थांला। बैयाव बाथौ बेरायाव माने आलायसिगोन आरो। केमेरा खेबबाय नि। लोगोफोरनो खोन्थासिगोन आरो। आर'ज बायखांनानै एसे फाजिफोर जानांगौ आरो। साइथिङाव खिथादो। दा थाबखौ थैरोङा माबा आखायानो जाया। जायगा सोलाय सोलायसो दोननांगौ होमबासो थाब थैयो। जोंहानाव जोब्बाय आर'जआ, दा आयं लाहानाव थांलायबाय आरो। ओमफ्राय एसे बाथौखौ खिन्थानोसै आं नै साजायनायफोरखौ नै बिबार माला होलायदों नैबे बाथौ बेरायाव नै अन गुन्दैजों आराम साजायबावदोंसो। साहाफोर लोंनानै थांबाय आरो इसानाव आयं लाहानाव, माने जेबो खाजि लोंनायफोरबो एसे एनैबो होथाराखै आरो। दा इसानाव गाबखांबासो आर'ज लाखांबासो इसानाव जाखां लोंखां फैबासो जाहानाव होफैसिगोन आरो। दा नङाबा फेला जोबगोन ना नै बेदर एवग्राफ्रा बेदर एवगोना एवाखै र' देखायनां। नै बानलु देगासिनो। दासो बानलु देदों। औ दासो देगासिनो। नै थालिर फस्ला, ओमफ्राय ओरैजा नै खान्थाल, ओमफ्राय नैयाव मा दंमोनलाय? नै बेहाय बेदर दं, नैबे सफारि, नैबे बेदर मोजां मोजां। दा साबाय फैबावगोन र' आं, दा मोनां मोनांबा खेनसे फैबावगोन। जागोन दे। आरो ओरैजा जोंहा बिसुहरि फुजा होगोन आरो बैयाव। बेयाव जानला मोनला मानसिया थांनो मोना, उन्दै उन्दै गथ'फ्रा आरो हिनजाव मानसिफोर थांनो मोना आरो। दायो आं आयं लाहानाव आर'ज लानायाव दसे जिरायहैनि, एसे देखायगोन आं आयं लाहानावबो। आयं लाहानावबो आर'ज लायबाय, एबार नै साहाफोर लोंसिगोन, एसे फाजि फुजिबो जालाबायसिगोन। बिसोरना जोगोनारजों बयलार बेदर, ओमफ्राय जोंहा थालिर फस्ला खान्थाल आरो। दा नुलांबाय थागोन नोंथांमोनाबो, भिडिअ नायलांबाय था। नै बुद जाजेनबायानो नङा होनबा? लेखा बिलाइ सिथाबनानै लागाव माथो नै फाजिया सफैबायलाय जोगोनारजों बयलारा। जाबायदां नोंना लादो ओमफ्राय नोंना। सेरेब कापसे लोंनानै र' सेरेब। गथ'फ्रा बिदिनो। नै न' मालिका दासो रानफैदों जोगोनारखौ। ओं हरगोन गिसि लाखावनोसैलाय। गिसि लायनोसैलाय। दायो आयं लाहानि न'निफ्राय थांसैलाय आरो जोंहानाव थांसैलाय, दोरोदनोसै। नै जोंहानि फाजिया नै। जों हायदों। थालिर फस्ला ओमफ्राय मा मा मोनलाय? खान्थाल बयलार। ओमफ्राय आरो खान्थालबो। जादोलै सेंग्राफोर, जानला मोनला जाथारबाय दे। दिनै बिथां जा मिथिसार सरगायारिनाव आर'ज लानाय जादोंमोन, दा बिनिनो एसे लोंनाय जानाय फाथिदों। बेनि थाखाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा, गोसोखौ गोजोननाय मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होदो, चेनेलखौ बारायना होदो आरो बिथां माबाखौ मिथिसार सरगायारिखौ माबायदि बरायहरो बरायहरदो कमेन्ट बक्सआव नोंथांमोना। बास जाबाय दे, गोजोनबाय। जों ओइ बाथौ आर'ज लादोंमोन। ब्लग भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै। नोंथांमोना मिस्टार बड' चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय बाय।